हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आरोना मा होनो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना आंनि बे मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनगोन आंनि भिडिअखौ नायनानै आरोना मा होनो ओमफ्राय जोंहा दिनैहाय मागोनि न' लिरनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना आङो नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नायलांबानो जाबाय आरो सोर जेनेबा गोदानैहाय आंनि भिडिअखौ नायफैदों बा नायनो फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोदान भिडिअ बा आपडेट होनायफ्रा नोंथांमोनाव सहैयो आरो नोंथांमोनहा नायनो हायो आरोना खालामसै आरोना लोगोफोर न' लिरनो नागिरदों जोंहा स्टार्ट खालाम गोदान बोसोरनि न' लिरनो नागिरदों आरोना जोंहा मागो सफैसिगोन नालाय बेखौनो खामसालिनि इन्जुरखौ लिरगोन आरोना लोगोफोरनि बेखौ लिरगोन आं दाख्लैहाय खावला खावब्लि लिरनानै दोनजोबदोंमोन ना ओमफ्राय मा होनो आइया मोजां नुवासै आरोना ओंखायनो आङो लिरफिनसै आरोना फुरा कमप्लिट लिरनोसै नैलाय गोबोरखि गोजा गोबोरखिजों लिरदोंमोन आरोना ओमफ्राय गाज्रि थादों ओंखायनो आङो नैदि लिरखोजोब्बाय नालाय आङो दाउखि बायदि नुबाय ओंखायनो आं बेखौ फुरा कमप्लिट लिरसिगोन आरोना दिनै बेखौबो लिरगोन हानि न'सो नालाय औवानि न' नालाय ओंखायनो लिराबानो उफाय गैया मालायफोरनि बायदि बिल्डिं RCC बिल्डिं माबा आसाम टाइप नङा नालाय जोंना बेनो आसाम टाइप गैला ओमफ्राय नै हाब्रु गाग्लिखांबाय आरोना आङो हाब्रु गाग्लिनायखौ लायासै नोंथांमोनहाबो नायदो आं हाब्रु गाग्लिनायखौ एसे गाग्लिनानै खिन्थाफिनसै आरोना आङो नायदो बिदिब्ला दमासिनि मागो दमासिनि एसे गोमोमोन आरोना सान्दुंबो गैया दिनै बारा होमबाबो लिरनोसै जाबाय लोगो लिरनोसै दायो मा होनो मोसानोसै आरोना आंनि लोगो मारैलाय नोंथांजों गाफैफिनबाय लोगोफोर खालि दामानि मोसानायफ्रा खालि लंथंजुगल'सै आरोना ओंखायनो आंबो एसे ट्राइ नायदोंमोन आरोना माबायदि नुयो होननानै बोरैबा होनथारबाय आरोना ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर मोसानायबा एसे होनो मानसिफ्राबो जि मोसालागासिनो आरोना मालाय भाइरेल जासावथारदों लंथंजुग मोसानानै बाहेरा दिपसि आरोना गाज्रि मोना नोंथांमोना दिपसियावनो दिपसि बायनानै मोनबायले हाब्रुखौ हायनायावनो लागोन नै सेस ओरैसो माबासैलै गब्लंखासैमोन आरोना बेखौ बिदिनो दोननानै बाहायो जोंहा मा होनो हाब्रु लिरनो थाखाय नै खोबाय दायो दाखोनखौ येस गैया जोब्बाय हाब्रु सोनोसै दायो आं खाद्रि जाबाय नालाय एसेसो होनानै माबाफिनसै मारै लिरनो जादोंलै आङो आयै सासे हरलायलायनांगोन नामा आयै सासे थिखोलायनांगोनदां
माबोरै लिरनांगौ मोजां नङाहाय थुला गोलैगोनसो बाव गाखोनांबा हायाबो समान नङा नायलाय ओइथिंसो लिरगोन आंसो लोगोफोर आखिथिं लिरनाय बायदि नुसिगोन आरोना आंखौ ओमफ्राय आं आखिथिं लिराखै आगदाथिंनो लिरदों आरोना माने भिडिअखौहाय सेल्फि केमेराजोंहाय भिडिअ लानाय जादों आरोना ओंखायनो आंखौ आखिथिं लिरनाय बायदि नुसिगोन आरोना नोंसोरो लेब्रासो लिरो होननानै साननाङा दे आं आगदाथिंनो लिरो आगदाथिंनो जायो ना आखिथिं खिथुसो सुयो होननायसो जानोसै बिदिब्ला नायलांदो आरोना आंनि भिडिअखौहाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै एसे थाबावबाय आरोना ओमफ्राय आङो ओंखाम जाबाय नै दा ओंखाम जानाय टाइम जाबायमोन नालाय 12था ओमफ्राय 1थायानो जाबाय खोमा ओमफ्राय ओंखाम जाबाय आरोना आं बिराद ओंखाम उखैबायमोन ओमफ्राय मेंबायबो ओरै फारसेखौ लिरखांबाय फार्स्ट लिरनायखौ ओमफ्राय दायो हरै फारसेखौहाय एसे थाबावबाय आरोना बेखौहाय ओंखाम जाखांना दसे थानानै लिरनोसै आरोना आङो लोगोफोर दायो ओंखाम जाबाय आङो लाफा ओंख्रि ओमफ्राय अमा बेदर जानायखौ नायदो आरोना लिरफिनसैलाय लोगोफोर नै मोजां नुदों ना नै बेखौ लिरबाय दा बेखौ लिरगोन आरोना एबार बेखौ लिरगोन नायजाला इन्जुरफ्रानो ओमफ्राय मोजां नुदों ना गोदान नुफिनलायबाय एसे लगायनानै लानि लोगोफोर ओमफ्राय आं दा लास्टाव लिरनायखौहाय भिडिअ लाबाय थाला आरोना आङो हाब्रु लगायनायखौ एसे लानोसै ओमफ्राय लिरखांबाथाय आङो रेडि जानोसै आरोना दुगैनोसै ओरैनोसै ओमफ्राय मा होनो दखानावबो थांनांगौ आरोना लोगोफोर
दुगैखांबाथाय आङो दखानाव थांसै आरोना न'खौ लिरखांबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनो आङो दखानाव थांनो रेडि जानोसै आरोना नोंथांमोनहा नायलांदो फुरा कमप्लिट लिरखांबाय आरोना न'खौहाय ओमफ्राय दायो दुगैनोसै आरोना आङो दायो दखानाव फैबाय आरोना आङो दर्जिनावसो लोगोफोर आङो दाख्लैहाय गान्दु कभार सुबोदोंमोन आरोना आं बेखौनो लांनो फैदों आरोना ओमफ्राय मा होनो नै दर्जिया ओमफ्राय सुवाखैनो आरोना सोरबा सासे मा होनो सोरबा सासे बिदिनो स्टुडेन्ट लंपेन्ट सुनो होफैदों आरोना ओमफ्राय गाबोननो नांथारगौनो ओंखायनो आङो आंनिखौ सुथ'वासैनो आरोना ओंखायनो आङो फैफिनबाय आरोना गाबोन लांफैनोसै आरो ओमफ्राय आं फैफिनबाय न'आवहाय मादैमोना मैगं खादों आरोना ओमफ्राय आं एखौनो दसे नायलांनोसै आरोना खाफाना होनोसै आरो साइकेलाबो आं मादैमोनहानिसो लांखादोंमोन आरोना बिसिनाव होफैखाबाय आङो डाइरेक्ट ओमफ्राय दसे मैगं खाफानोसै इ सानै मादै ओमफ्राय बे जोंहाय आरोना इन्जुर लिरदों इन्जुर गैयामोन बिदिया सुवाखैनो सुवाखैनो मानोथो नेबाय थानो आंलाय सोरबा स्कुलनि लंपेन्ट सुनो फैनायखौसो सुगासिनो गाबोननो नांथारगौनो ओंखायनो फैबाय आं दाहायसो थाब हायोबा सुनोसै होनदों गाबोन लायनोसै आं गाबोन लायनोसै आखाइ साजोब्बाय मा खादों बिसोरो थुवा आयालाय मा खादों दुन्दिया खानसिंसा आं खानसिंसा खादों बुथुवा लगायजायोथ' बेलाय माबायालाय जों बाजाराव लांदों ना दहाय गोसाम नुलायदो गोसाम जाजोब्बाय रानबा माबागोन रायो गोमोनगोन नायदो मायदि नुखो खोमसि खोमसि नुबालाय गिसि गिसिना रानाखै दहाय न' लिरनाया नायदो रावबो गैला नामा न'आवलाय रावबो गैला हाबनोबो हायो ओंखारनो लामा मोना एकदम बुथारजोबनो लुगैयो ओमफ्राय लाइखौ जाजोब्बाय नै लामा मोनाखै सालाफ्रा रसखौबो गसाय नोंखौनो नोंनि अननाय मोननो नोंनि सायाव मोननो गथ'फोरनि न' बानायनायखौ नायनि अबेबा बैलागुर बानायनाय ओरैनो बेनो आरोना दंफांखौ दाननानै माबा हाग्रा बायदि नङा लानो नोंसोरखौ देखायफैनो नागिरदों आङो नोंसोर देखायनो नागिरदों मा बानायनो बाब्रे बाब माथो दन्दरसो आयौ आयौ वा गाखोनोसै होमबा आंबो गोलैबालाय है गाखोबाय आंबो गाखोबाय आंनि खाथियाव दा थाखा आं गेस मारगोन गेस मारियोना आङो एसे गाखोनानै फैबाय आरोना आङो लोगोफोर फंबायमोननि बैलागुर न' बानायनायाव बिदिनो दंफां बायनायमोन आरोना लेमनाय ओमफ्राय बेखौनो दानस्रांजोबनानै सिङाव दन्दर बायदि खालामनानै लाबाय आरोना बिसोरो ओमफ्राय बेखौनो नायफैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दायो न'आव थांसै आं भिडिअखौबो दोनथ'नोसै लोगोफोर मोनोब्ला शेयार साबस्क्राइब कमेन्ट लाइक खालामबानो जाबाय आरो मा ओमफ्राय गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर गैया दाबो मा होनो बोसोरसे जालायलायबाय आरोना ओमफ्राय
दाबो 500 जायाखै ओमफ्राय माला 1K जागोनथाय पाता नाय भिडिअफोरखौनो बानायनो बालायलांसै आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबासो ना आङो भिडिअ हगारबाय थानोबो गोसो जागोन आरोना भिडिअखौबो आं बारा एसेबां हगारबाय थाया डेलि ब्लग लाबोगोन आरोना आङो फलोवार्सआ माबाया साबस्क्राइबारा बारायबासो बिदिब्ला आङो दोनथ'नोसै बाय बाय दिनैनिया ओरैनो एसेयावनो जोब्बाय